घुस खावासोथ' बयनिबो सोलिदों। आंनिबो नाम ओंखारलाबायो, प्रमद बर'नि नाम ओंखारो, रोनग्रानि नाम ओंखारो, राजु नार्जारिनि नाम ओंखारो, आरो सोरबा माने मा बिके खाजि बा सोरबा सोरबा बिदि 7 जन 8 जननि नाम ओंखारदों, सासेल'सो जागोन। दा प्रमद बर'आ गाव आफादनि आफादगिरि आरो बिटिसिनिबो चिफ, बिथाङानो जोंनि दैदेनगिरि। बिथांखौ होयोबा माबायदि जागोन होनना फोरमायो? बेखौ जों दा रायलायला दे बाहेरायाव, आरो बियो सानसे साननैयावनो डिक्लेयार जासिगोन, बुंनांगौ जेबो गैया, खारन जोंहा 14 थारिखसिमसो सम दं दाबो। सालबारि हायार सेकेन्डारि स्कुलनि आन्दाराव माने बिनि मुङै नेसिटनि आन्दाराव फ्राय 8 कटि थाखा बाहाय सेंसन होनाय जादों आरो स्कुल बिल्डिंखौ गोदानै लुफिननो थाखाय। बिनि रुला जाहैबाय गोजाम बिल्डिंखौ सिफायनानै गोदान बिल्डिं लुनांगौ। दा आसामाव मोनसे बिकास जात्रा जागासिनो दं। दैलि जोङो फ्राय मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टआवनो बबावबा 300 कौटि, बबावबा 500 कौटि, बबावबा 700 कौटि सानसेयावनो जों अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं, नङाबा फुजा होदों, नङाबा बेखेवदों कमप्लिट जानाय खामानिफोरखौ। दा ओंखायनो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे मोनसे बिकास जात्रा जादों, गासैबो जिल्लायावनो मोनसे डेभेलपमेन्टनि जि प्रसेस बेयो सोलिगासिनो दं। एसे आगोलाव आङो फातिमाबाद सेकेन्डारि स्कुलनि थाखाय फ्राय 2.5 कौटि थाखानि बाहायबो गोदान बिल्डिं लुनायनि हाबाफारि बाहायबो बेखेवदों आङो प्रजेक्ट। आरो दा कख्लाबारि हायार सेकेन्डारिनि थाखायबो 7 कौटि थाखा बाहायबो दङ। आरो दा दुमनियाव मोनसे लर्ड जगन्नाथ बिनि नामाव मोनसे कमिउनिटि हल लुनाय, बिनि थाखायबो आं प्रजेक्ट बेखेवगोन। दाखालिनिफ्राय लानानै तामुलपुर, बाक्सा, चिरां बेबायदि आङो 600 कौटि थाखानि प्रजेक्टफोरखौ बेखेवबाय, नङाबा आधारशिला बा अन्थाइ खाम्फा गायसनबोबाय। दा आसामाव जेरैबो जौगानायनि जि मोनसे ढौ, बे जौगानायनि ढौआ आसामखौ गासै भारतनि गेजेरावनो मोनसे बयनिफ्रायबो जौगासिननाय रायजोफोरनि गेजेराव गंबा बेबायदि रायजोनि गेजेराव मोनसे बेखौ खालामनायनि मोनसे थांखि लानाया जाफुंथांगासिनो दं। जिहेथु माखासे समाव हाफ दान थायो खामानि। दा बेबाराव जिखिनि खामानि जादों बे हाबदान थानो मोना, खारन बियो गोख्रैनो कमप्लिट जाजोबनांगौ, बिनि बेबस्थाफोरखौ खालामनाय जादों। आरो जायफोर प्रजेक्टफोरखौ जों फाउन्डेसन होदों बेफोर गासिबो सेंसन प्रजेक्ट, टेन्डार जाबाय, टेन्डार एलटमेन्ट जाबाय, खामानिल' मावनो गोनां। दा इलेक्सन कड अफ कन्डाक्ट फैनायनि आगोलनो बेफोरखौ गायसननायनि थांखिया जाहैबाय जाहाथे प्रेक्टिकेलि खामानिफोरखौ दा जोङो जागायनो हायो। दा बिटिसि ओनसोलावबो फ्राय जिल्लायावनो मैया दाखालिसो आङो तामुलपुराव सानसेयावनो फ्राय 82 कौटि थाखानि बेबायदि प्रजेक्टफोरखौ बेखेवदों। आरो चिराङाव दाखालि गासै 34था प्रजेक्ट आङो सानसेयावनो बेखेवदों। थिग बाक्सायावबो बे जागासिनो दङ। बाक्सानिनो नैबे सालबारि पार्क, दिनैनिफ्राय हयथ' सालबारियाव बिकास जात्रानि खामानि बा हाबाफारिफ्रा आंनि बिथिंनिफ्राय दिनैनो जोबगोन, आं बेवहाय आरोबाव गैबावला। दा ओंखायनो बे जिखिनि जौगानायनि हाबाफारिखौ लादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव, बे आसामखौ श्रेष्ठ रायजो हिसाबै दानो थांगासिनो दं। दा जिहेथु लकसभा बिसायख'थि खाथियाव खाथि फैगासिनो दं, इउपिपिएल हिसाबै माबायदि साखाफारा होनना फोरमायगोन? इउपिपिएलनि प्रिपारेसना कमप्लिट जाबाय, देरहानांगौआबो कमप्लिटसै। जोङो रिजाल्टआ जे रिजाल्ट फैगोन बे इउपिपिएलानो देरहानाय फैखागोन, खारन बे एनडिएनि केन्डिडेट जागोन इउपिपिएल हिसाबै गसङोब्लाबो, खारन मित्रजटनि केन्डिडेट हिसाबै जोङो बावहाय गसंनो नागिरदों। बाहाय सोरबा बिपिएफ दं, नब' सरनियानि खोथा फैदों, कंग्रेस फैदों, बेफोर गासिबो हिसाबाव फैनाय नङा। खारन बिपिएफ आरो नब' सरनिया बिसोर मोननैजों समान समान भट मोननो हागौ। बिसोरो जोंनि प्रतिद्वन्दि हिसाबै सासेल' गैया, दा मोनसेल' हान्जा गैया, बे मोननै हान्जाया जयैनो मोनसे प्रतिद्वन्दि होननानै साननो हायो जोङो। आरो बिसोरनि भट शेयारा मोनसेया 1.5 लाख, मोनसेया 1.5 लाख खमनि बारा जानाय नङा। आरो जिहेथु बिपिएफआबो कंग्रेसजों मोनसे सावरायनाय गोरोबथा मोनसे लेनायना सोलिबाय थानाय, बिसोरनिया बे बुजिनो हाया, बिसोरो माने कंग्रेसजोंबो रायलायो, माने फारसेथिङै नरेन्द्र मदिजोंबो थानानै गभर्नमेन्ट सालायगोनबो होनो, मन्त्रिबो मोनगोन होनो, बे मासोर मा मावनो नागिरदों? दा जुदि नरेन्द्र मदिया प्राइम मिनिस्टार जानायखौ लुबैदोंबा दा एनडिएनि ग्रुपखौनो बिसोर सापर्ट खालामनांगौ। आरो जुदि फारसेथिं नरेन्द्र मदिखौ प्राइम मिनिस्टार हिसाबै मानियोबो होनबाय, फारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो आसामनि मुख्य मन्त्रि हिसाबै मानियो होनबाय, दा आसामाव नाथाय बे एनडिएनि एगेन्स्टआव कंग्रेसखौ मदद होनाय ओंखारबाय थादों। दा ओंखायनो बेयो बिसोरनि जिखिनि रल बेयो माने सन्देहजनक। सोरखौ बिजाथि होगोन होननानै फोरमायगोन इउपिपिएलनिफ्राय क'क्राझार लकसभा? बिजाथिखौ आफादगिरिया फोसावगोन, आं फोसावा, बे नियमनि बाहेरायाव। आरो बियो सानसे साननैयावनो डिक्लेयार जासिगोन, बुंनांगौ जेबो गैया। खारन जोंहा 14 तारिखसिमसो सम दं दाबो। जिहेतु जोबथि सोंलु हिसाबै जिहेतु प्रमद बर' बिथांखौ बिजाथि होगोन होननानै कुसकावास सोलिबाय थानाय खोनादों क'क्राझार लकसभायाव, मा फोरमायगोन? कुसकावासाथ' बयनिबो सोलिदों, आंनिबो नाम ओंखारलाबायो, प्रमद बर'नि नाम ओंखारो, रोनग्रानि नाम ओंखारो, राजु नार्जारिनि नाम ओंखारो, आरो सोरबा माने मा बिके खाजि बा सोरबा सोरबा बिदि 7 जन 8 जननि नाम ओंखारदों, सासेल'सो जागोन। दा प्रमद बर'आ गाव आफादनि आफादगिरि आरो बिटिसिनिबो चिफ, बिथाङानो जोंनि दैदेनगिरि। बिथांखौ होयोबा माबायदि जागोन होनना फोरमायगोन? बेखौ जों दा रायलायला।